हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय नै मादैया दिनैहाय बेरे सिखारस्लाब मोनै दाउ आदार होग्रोनांबाय थाब होआबानो सेस खामसालियाव गाखोना खिफैजोबो लोगोफोर नुवाखै खिहांलायबाय ओमफ्राय लोगोफोर दाउ आदार होखांनानै ना सानानै दोननाय सेन दङ बेखौ नायनोसैलाय लोगोफोर फुंनि हाबाफारिया जागायनोसैलाय नै लोगोफोर बेरे फुंजानि अखा हाबाय सोरांनानैसो मानसिजों आराम उन्दुबाय गोसोबायदि ओमफ्राय दासो सोरांना हाबाय ओरैबादि हादों मेगन मोसेबथाबलायनाय हादों ओमफ्राय नै खेबसेनो दैया हुर देरजोब्बाय आंनि मैगं थिलियाबो हनै सेस लोमजोब्बाय सेस हनै दुब्लिया भर्थिक जाजोबखाबाय दैया नाया गजों सेनानै दाख्लै हांसो माबाजोबदों लोगोफोर मा ना नांदों सेनानो दाख्लै हांसो अरफ्लंजोबदों बाल फुख्रि हरै मेला जोबखानानै नै आइ नाया बै माबा जोंख्लाबजोबसो मलाबो नङा बै माबा मा होनो बेजोबसो मा जोंख्लाब होनो ना मला नङा फिथिख्रिबो नङा नै बेसेबांल' नांदों गलांजोबखाना नै मा ना होनो नै जोंख्लाबा बिगुर गैयिया आइ बिसो नांदों बिगुर गैयि नासो गैया नै बारा जोंहा नाखौ बिसिबांल' मोनदों बे ना जोंख्लाबा नैबे ओरै फासि सानाय मानाय एसे मोनसाबदों आरो जागासे नै लोगोफोर बेरे फुंजानि थास' आथिं सायलायबाय आंहा नै थास'थ' नङा बासर आथिं माना ना बासर आथिङा गोथाव जायो ना गोरानजों गोथाव संनानै जानोसैलाय मादैया लंजालायनायसोहाय लोगोफोर जेबो साननाङा होनाङा भिडिअनि थाखायनो दख'ना गानब्रलाय माबा खालामबाय थानो हाया ओरैबादि फुङावबाथाय बेस्थ' ओमफ्राय सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय सनाफोर दिनैबो मादैनि भिडिअखौ भिउआनो जाथारला माथो 5,000 3,000निफ्रायनो खारा मालायफोरना माथो जेबो कन्टेन्ट गैयिफ्रानो जि बुरजा खारो जाबावनोसै आंहा एथ' खस्थ' ना लायो ओंखाम ओंख्रि सङो जायो खारा भिडिअआनो थास' आथिं ना लोगोफोर खेबसेनो संखाबाय आङो खेबसेनो संबा गोथाव जायो फाइनालि लोगोफोर आंना थास' आथिं नाथुर ना ओंख्रि संनाया मोनबाय ग्रेभिनो संख्रि साखिखाबाय आङो जाबाय बेबायदिनो संगोन गेब्लेहोआ आङो बरिया गोथाव जाखासिगोनहाय नै लोगोफोर एम्फौ सुमुर बायदि एवबाय आङो एम्फौ सुमुर बायदि मा बुस्थुलाय नों खांख्रिखलाखौ बिदि लदब बिराद गोथाव मोनो आं फाग्लि जानाय बायदि गोदैनो एसे रुनानै लाबाय ओमफ्राय बिदि खालामबाय गोथाव मोनो आरो बोरमा बेदरजोंबो बिदि गिदिर हानानै आंनाबाथाय जानाया उस्था-उस्थाखौसो गोथाव मोनो मालायबा संख्रि नाङा बानलु नाङा खाराब जां आंना बे गोदै मोनलायनायखौ गोथाव मोनो putung jawa putung sasu macu kuriasu ata gorai ceo palikantia keo
मादै मेराया ओंखाम जानोसैलाय लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदोलाय थास' आथिं ना गोरान लोगोफोर नाथुर एसे ना एसे खेबसेनो होनानै संफाखादों आं नाखौ एवनानै बिदिबा बिराद रस मोनजायो नाखौ ओमफ्राय नै एम्फौ सुमु बादि एवनानै लाबाय आं बरिया यामि अति जायस एसे रुगारना गारोना खाथोआ खारो गोथाव मोनजायो नोंसोरबो बेबायदि रुनानै जालाय खिन्थु जाय दैल' दैल' जानो मोजां मोना बिसोर जानाङा दै थाव संख्रि बानलु हाबनाय जाग्राफ्रा बेयाव बारा हाबा गोदै गोदैसो मोनजायो थास' आथिं ना बानलु जानो गोसो गैयामोन लोगोफोर थाइसे दानसां गेस जागासिनो आंना थास' आथिंखौ नांख्लिब नांख्लिबसो जानांगौ ओमफ्राय गोथाव मोनजायो सोब बुस्थुखौनो एसे एसे जानांगौ होमबासो गोथाव मोनजायो नामावगौमोन होनलायनो आग्लायबाथाय गोथाव मोनजाला मोनथिखागौना नोंसोर थास' आथिंजों ना रानफुलाजों बेसेबां गोथाव जायो बेखौलाय आरो मा बुंबावनो मोनथिखागौ थास' आथिङा माना थास' आथिंसो नङा बासर आथिङा रन्दै होबावनो मोनबा बरिया जागौमोन जोंहालाय माइरं गैजायालाय अहाय रन्दै होनो रुनायसो जायो ओंखामखौनो न'नि माइरं मोनजायाहाय लोगोफोर मादैया गलामसो हाबो गैया हुबो गैया हा दंबाथ' नोंसोरनो भिडिअ'आवनो देखायगौमोन माथो गायै फुयै आं माइ गायनानै जानोबो बुहुद मोजां मोनो मा सानाखैमोन आङो हौवाखौ बेबायदि टाउनाव थालायनानै जानाय हौवा मोनगोन होननानै मालाय खाफालानो दैथिंनानै लाबोबायबा नङाबा आं मावनाय दांनाय बारि बागान बिदिखौसो बिराद मोजां मोनो खाफालसो लोगोफोर गोथावब्रा नायाबो खेबसेनो संखानायखा
जाजोब्बाय आं जोबोद गोथावमोन लोगोफोर ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर